जोबोद मोजां। नै आंनाव बाहैदो, जोबोद सोमोनांथाव जोङो। आं मेथाइखौ गोसोआव फैयासै एसे ससे खनाबा। मानगोनां। खुलुमबाय नोंथांमोनखौ, आंनि मोनसे गोदान भिडिअखौ फिन खनसे बरायफिनलायबाय। आं दंफैयो जोंहा दिनै नैबे बरदलानि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंथाइ 47थि खुंथाइ नैथि सानाव दंफैयो आरोना। ओमफ्राय दा गिबि गिबि फुंनि हाबाफारि हिसाबै बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ। बेखौनो नोंथांमोननो दिनैनिफ्राय फारसेनिफ्राय फारि फारि देखायलांबाय थानोसै आरोना। नोंथांमोना नायफालांबाय थाबानो जाबाय दिनैनि हाबाफारिया माबायदि जायो। जासिहरबाय। दिनै 31 जानुवारि 2000 बिरहोनो जोङो बयबो सिरिबाङै बेयाव गसंनानै दङ। दा जोङो लेङाइ आफादगिरि बिथांखौबो लोगोसे हेफाजाब होनो खावलायबाय आरो बेनि आवगायावनो जोङो जोंनि कामान्डार बिथांखौ कामान होनो थाखाय आङो खावलायबाय। बड'लेण्डनि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय बयबो थियारि जादो। आथिं फांजा, आथिं रुंजा, आथिं फांजा, थियारि। खावलायबाय। फिरफिलाखौ बयबो मान हो। बर' थुनलाइ, बर' थुनलाइ, मा राव? बर' राव। मा राव? बर' राव। जों सोलोंगोन बिमानि राव। जों सोलोंगोन बिमानि राव। बर' थुनलाइ, बर' थुनलाइ, बर' राव, बर' राव। जय बर' हारि। बे समाव जोंनि थुनलाइ फिरफिलाखौ बिरहोनाय। आरसि आफादा, रायदाव आफादा नारा नाथाय नांथाबनानै मेहेर गोनाङै हाबाफारि खुंनायाव आरो दिनैनि बे फिरफिला बिरहोनायखौ साबना हामना मोजां खालामनायखौ खोब गोजोननाय मोनदों। आरसि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। आं गोलाव बिबुंथि लाखिनो सानाखै। जों दिनै नेम बादियै जोंनि गोथार फिरफिलाखौ बिरहोदों आरो बे गोथार फिरफिलानि ओंथिया जाबाय जोंना जों जिथु मंगलिया गस्थिनि हारि, बेनिखायनो जोंनि फिरफिला गोमो गाब आरो बेयावनो जोंहा मोनसे नेरसोन दं। जोंनि बे नेरसोना जोंनि डिमापुर नोगोरनि, जोंनि गोदो गोदायनि राजथावनि डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन बेयाव दङ। लोगोसेयै बावनो खोब माने बे ओरैनो बुंब्लाबो बे मिमां बैकुन्थपुर गुदि फरायसालि, नाथाय बेयाव सोलोंथाइ थायोबा, बिजाबखौ जुदि फरायनानै मोजां मोनोबा, गियान थायोबा, निस्सय बे बुंनो हागोन बाव मा मा लिरदों। बेनिखायनो जों जिथु गियान नांगौ, सोलोंथाइ नांगौ, बेनिखायनो बे बिजाबखौ लानाय जादों। आरो आं बयनिबो दायथ' दं। दा सोलोंथाइनि मुगा, बादायारि मुगा, आबाद मावनायावनो जा, फालांगियावनो जा, सोलोंथायावनो जा आरो बायदि बिफानावनो जा, सोलोंथाइ नङाबा जों दावगानो हाया। बेनिखायनो जाना फैया बेफोरो गुबैयै जों दैदेननांगोन जोंनि जिथु दिथागिरिफोर। बिथांमोना मोजां दैदेनलांनांगोन, मोजां गोथों लामाजों लांनो हानांगोन, अब्लासो मोजां जालांगोन। जों जेबो नोजोर होआबा, जेबो तागिदा लायाबा निस्सय बे गाज्रि ना गाज्रियानो जालांगोन। बेनिखायनो आं ओरैहाय नङा जानाय नङा। जों फोरोंगिरि मावनांगौ हाबा, फोरोंगिरियाबो मोजां दायथ' लानांगोन, बिबान लानांगोन, अब्लासो जों फरायसाफोरखौ मोजां गोथों लामाजों लांनो हानांगोन। सोरबा गाज्रि लामाजों थांदोंबा सोर थांदों, बेफोरखौ जों नोजोर होनो रोंनांगोन। अब्लासो जों फरायसाफोर गाज्रिखौबाबो जों मोजां लांदों। आं गोलाव बुंला, समाबो जा खोब खम, आलासिफोरा फैगासिनो दंसै जोंना। बेनो आं खावलाय, जाहाथे जोंनि जा बिथांमोन दासिम दङ बे फिरफिला बिरहोनायाव बयबो दङ, बयखौ आं खावलाय, जाहाथे आलासिफ्रा खोब मोजां। जोंना सेन्ट्रेल गौथुमनि सेक्रेटारि नीलकान्त गयारि बिथाङाबो फैनानै फैयो। बे फिरफिला बिरखांनायनि उनाव जोंहा नैथि हाबाफारि हिसाबै नैबाव मुंख्लंफोरनि बिबार बावनाय दं आरोना। बे बिबार बावनायखौ मान सनमान लानो थाखाय नैबे गासिबो फैफिनजोबलायबाय आरो बेखौ एसे देखायनोसैलाय, नायबानो जाबाय। बान्जाय आफादखौ खावलायबाय। लोगोसे जोंनि लोगो नेहाथारि आरो मानगोनां आरो जोंनि लोगोआवनो फारौ बिथाङाबो सोद्रोमामोन, मानगोनां मुस्रि मानिबाय बिथांखौबो बिबार बावनायाव बाहागो लानो थाखाय आङो गुरै खावलाय। आंखौ दिनै नोंसोरनि लाखिनाय आरो फोसावनाय बे हाबाफारियाव रायलायनाया आं गोजोननाय मोनदों। नै दिनैबो बर' थुनलाइ आफाद, बे बर' थुनलाइ आफादा गिबि गिबियावनो आंनि देरसिनखौ लाबाय। समनि आंखाल, जोङो 1952 मायथाइनि माने क'क्राझार जिल्लानि गिबि गिबि आफादगिरि महरै बिबान मोनजेनदोंमोन जयभद्र हागजेर आरो गाहाय नेहाथारि महरै बेयाव बिबान मोनजेननाय जादोंमोन सनाराम थावसेन आरो लोगोसे बर'नि गेदेरमा पन्डित खन्थाइगिरि सतिश चन्द्र बसुमतारीमोन, प्रमद चन्द्र बर'मोन। बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना बर'नि राव, हारिमु, थुनलाइ थामोनथानि थाखाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बे बुहुम बिखायाव बिथांमोना अराय समनि थाखाय जिउखौ नागारलांबाय, भारत दरबारनि खाथियाव आगान हैबाय। जों मिथिगौ, 1900 जिल्लानि पन्साय बर' जाबो बिजनी जिल्लानि पानिराम दैमारि, दौता दरं। हांखारि बसुमतारी बिथाङा 1 नं कदमगुरि गामिनि, रंसारि जमिदार बसुमतारी बिथाङा औगुरि गामिनि, रंसारि सबिन बसुमतारी बिथाङा ज्योतिषपुर गामिनिमोन, गोदो अभायपुरनि सनापुरनि, रंसारि मतिलाल दैमारि बामुनपुर गामिनि, रंसारि बिजय बर' दक्षिण नलबारिनि, रंसारि भरत बसुमतारी जरायगाव गामिनि। श्रीकान्त सानजाहा मोखां जानो खोन्थादो, जों बर'नि सिबिनानै गसंनो खोन्थादों। बेयाव जोङो थामथि फारौ बिरहोनाय नागिरदों, फारौ गुफुर बेयाव। दा हाबाफारिया जाय जाय दिनैनि जिथुनाखि नैथि हाबाफारि, बेबो जोबनानै थांबाय। बिनि उनाव जोंहा फारौ बिरहोनाय हाबाफारि दंनो आरोना। फारौ बिरहोनाय। माबायदि फारौ बिरहोनायखौबो नायदो नोंथांमोना। मोसाना दिन्थिनांगौ। माबायदि जायो, माबायदि बिरहोयो, नोंथांमोना नायदो आरोना। आरो जिथुनाखि थामथि हाबाफारि। बारु गेलेनाय हाबाफारि बेखौ जागायनो थाखाय नीलकान्त गयारि बिथाङाबो सौफैना दं, फैगासिनो दं आरो जोंनि नेहाथारि सोरजि लावारि बिथाङाबो फैफागोन। खायनो बै आफादखौ खावलायबाय आखाइ खबनानै रायज्लायनो आरो लोगोसे जोंनि बे हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। केमेरामेन बिथांमोनखौ नुवासै, सावगारिखौ नायजायला। स्ल'गानखौ जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै गुफुर फारौ रायनायनि, जै गुफुर फारौ रायनायनि, गोजोन थासारिनि जै। आफादगिरिनि आखायाव मासेया बाफैदों, जोबोद मोजां, नै आंनाव बाफैदों, जोबोद सोमोनांथाव। जोङो मोजां थानांगोन, बिथाङा गोसो जानानै फैदों। थुनलाइनि मानसिफोरखौ सिनायदों बियो, जोंनि थुनलाइनि आफादनि मानसिफोरखौ सिनायदों। दा बे समाव आङो लोगोफोर, जा फुंनि जिथुनाखि हाबाफारि बे गासिबो जोबनानै थांबाय। फिरफिला बेरायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय, बेजों लोगोसे ओमफ्राय मुंख्लंफोरनो मान बावनाय हाबाफारि बे जोबनानै थांबाय, लोगोसे जा फारौ बेरायनाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। ओमफ्राय बे जोबनाय लोगो लोगो मोनसे मोसाखावरि हान्जा मोसानो नागिरदों आरोना, बेखौथ' आं मा होननानै देखाय खुनु बे माने बिसोरो माने रेकर्डिं मोसानो नागिरदों। ओमफ्राय हायोब्ला बे उननि जिथुनाखि हाबाफारि बेफोरखौ फारसेनिफ्राय देखायलांबाय थागोन आरो बेफोरखौ जेसेबां हायो नोंथांमोना देखायलांबाय थागोन आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सबायपुरनि कदमतलानि आरो सनापुरनि बिथांमोनखौ मैया बुंदोंमोन, दाबो बिथांमोनखौबो जाहाथे फिन फन दंबा खावलायहरबावलायो, आं बेखौ खावलायबाय आरो। मोसानायखौ देखायाबाबो आं नै मोसाग्राफोरखौ देखायनोसै खनसे। मा मेथाइ मोसागोन नोंसोरलाय? हारिनि हारिमु। जोंनि आलासिफ्रा फैगासिनो दङ, बेनिखायनो जाहाथे गामिनि दैदेनगिरिफ्रा आं माने बिसोरनि मोसानायखौ देखायबाबो बबासो देखायनांगोन नालाय, थेवबो माबा खनसे देखायनोसै मोसानायनि सिगांनो। खन्थाइ रायथाइ सुंद' सल' लिरबाय। बे बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोननाय रांसार बान्था आरो बिथाङा 2023 मायथाइयावबो एनपि हिउमेनिटि फाउन्डेसननिफ्राय आरो दानि गोदान आफादगिरि बिथाङा बरायनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय सिनायथि होनायनि थाखाय। लोगोसे जों मान बिलाइखौ होनो थाखाय शिलराम सरगियारिखौ मान बिलाइखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। आखाइ खबनानै हो। जोंनि जायगानि मेट्रिक आनजादाव बयनिसाय बांसिन जागायबाय। शान्ति। जोब्बाय। बयनिसिमबो बे हाबाफारिखौ जाफुंसारनो साबायखर थाबाय। दायो जों थामथि हाबाफारियाव थांनोसै। साबायखर थाबाय। लोगोसे जोंनि बिजाबखौ जुदि मिमांनि आगान बिजाब थुनलाइ आफाद बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ हमना हो रायजोफोर। आफादनिनो नेहाथारि मुस्रिमा सोरजिलाव आरो बे समावनो खाफाल गोनां जोङो अदालगुरि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि थाखाय आं गुरै खावलायबाय। बेनि उनाव जों मा एसे लासै, एफा बुरजा रायजोफोर दं, आइ माइनावफोर दं, गरम जानायनि खम जानांगौ एसे। আমি লগ পাইছোঁ, গতিকে তেখেতক এখন আদৰণীয় সম্বৰ্ধনা জনাব বিচাৰিছোঁ আমাৰ অভ্যৰ্থনা সমিতিৰ ফালৰ পৰা। आरो जोङो आलासि मोननो हाबावदों, खाफाल गोनां जोंनि साखाथिनि जिल्लानि लखिमपुर जिल्लानि। नोंसोरो मा मोसागोन दे खोन्था, माबाजों रेकर्डजों मोसागोन? रायजोफ्रा एसे स्रियै था, खोनासं। मेथाइ दामनायजों मोसागोन? आलासिया मोजां मोजां मा मेथाइ? लांगोन, खोनासंना लानाय जोंनि मा मेथाइखौ मोसागोन नोंसोरो? खामानि हा? एसे सान्थियै। साहा हिमालय। खालि दङ। देलाय ससे खनलाय। गिनायै। आं गोसोआव फैयाखै मेथाइखौ, देलाय खनलाय, खोन्थालाय। ओरैनो गसंना थानाङा। देलाय। रायजो राजाफोर अननानै आरो जोंनि हाजो गामिनि ग्रुप मोसागोन बेखौनो। आरसिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे। नैबे सेंग्राफ्राबो मोसागोन। साबेसे नोंसोर सेंग्राफ्रा साबेसे? हा, सेंग्रा सिख्ला जमा बे साहा हिमालयखौनो सेंग्रा सिख्ला जमा मोसानोसै नोंसोरो। नोंसिनालाय मा मेथाइ? खुलुमबाय। हिनजावफोरल', ओमफ्राय नोंसिना मा मेथाइ? जों बिदि मोसानाय। हो, मै माबाया, देलाय देलाय, मेथाइखौ आं गोसोआव फैयाखै, देलाय खोनालाय, बोरै मोनलायब्रा? नोंबो रुवाथि आगै, आंबो दाहोना। बरदलनि बाखुन्दि आंबो गुदि सिया। अ, दासो गोसोआव फैबाय। नोंलाय, नों गोसोआव दंना गैया? नि दा 47थि नोंसिनालाय मा मेथाइ मोसागोना? बोसोरसालिया जमा। जथुमा। साबेसे? हा, जे आं मेथाइखौ गोसोआव मख'जाथाव फैयासै एसे ससे खनाबा। मानगोनां सभापति गोसोआव फैयाखै, देलाय। আৰু ससेब्रा, देलाय देलाय। যেমন নাম কোন কোন আহিছে মই খোনাङाब्रा, खोन्थाल' खोन्थाल' खननाङा ना। তো মানগোনাं हा? आलासिफोर नोंबोथ' दे, सोर गोसोआव दं? আৰু देलाय देलाय। लिरनाया गैया। नङाब्रा, नोंबो आं गोसोआव फैनाय बायदिब्रा, माबायदि मेथाइ मोनब्रा बेलाय? कलेजाव फरायदों। माथो गोसोआव फैथाराखिसै हो? गोथार गोसो। मानगोनां आदसा, दासो गोसोआव फैबायलै। रायजोफोर। बारनैसो बिबारजों। बरिया। दिनैनि मेहेर। ए, गोसोआव फैबाय आं दासो, दे दा আজি मोसानांगोन যিটো दे। बर'नि बर' हारिखौ बयबो बुंनो हमदोंमोन जे बे हारिया माला जोबगोन खुनु थिग गैला, जोबलांसिगोन बियो। नाथाय माया लाखिखो जोंनि हारिखौदि जोबनायनिफ्राय जोंनि दिनैनि बिथाथियाव लाबोनो हाबाय दिनै। रायदावफोरनिफ्राय आखाइ खबनानै रायजोफोर दाबो फैनांगोन दे रायजोफोर। गोसोफ्लांनानै नङाबा सोरजोंबा मेगन नोजोर नांलायफ्लांनानै जाहाथे आंनि फैबाय थानाय फिसाफ्रा जाहाथे बेबायदि दाजाथों। गाना बेखौ फोरमायदों खिन्थु, नङा होमबा? Thank you, thank you, thank you, thank you, thank you, साबायखर थाबाय। माबोरै मोनखो मेथाइखौ? रोजा रोजा। मानगोनां ब्रह्म बिथांनिसिम दाथ' खनजेनदोंसो आरो दा हराव बिनि साबसिन हामसिन खनबावगोन, बयबो मोसाजोबनांगोन। दा हराव बयबो आं।